स्निजिबाथि बोसोर NLC मण्डलिनि स्निजिबाथि बोसोरारि हिराथि रंजामा सान बे गोथार सानाव दा जोंनि गान्दाबिल मण्डलिनि साफ्रोमबो रायजो राजा आरो बिश्वासी जोंनि प्रभु जिसुखौ फोथायारिफोरजों बाहागो लाफानो मोननानै खोब गोजोननाय मोन्दों। आसा खालामदों दिनै स्निजिबाथि जोंनि हिराथि रंजामा सानखौ फालिनायजों लोगोसे बर' हारिनि गेजेराव सान्थि आब्रुथि आरो खौसेथि लाबोनायाव बे मण्डलिया दैखुनजो जानानै थाथों आरो इसोरजों जेब्लायबो दाव दाव खालामजाथों बेखौनो आसा खालामो। सार MCLA बिथां निसिमा संस्थान MCLA बिथां आरो नोंथांजों मोनसे स्टेजाव जों जयै नुदों सार। इसोरनि नोजोराव सुबुं माहारिया गासैबो समान, राजखान्थिया आलादा, धोरोमा आलादा, गतिके धोरोमाव जों जेब्लायबो ज' जानो हागौ। राजखान्थियारि बिथिङाव जोंहा माखासे आइडिय'लजिकेल कनफ्लिक्ट थायो, खिन्थु धोरोम बिथिङाव जोंहा कनफ्लिक्ट थाया।